हाग्रामा महिलारिया बहुत बाथ्राखौनो बुजिनो हाया बर'खौनो क्लियार बुंनो हाया बियो इंलिश खोथा मा बुजिबावनो आसलते हाग्रामा महिलारिनि समावबो रिटेन जितु अफिसियेल टार्म बियो चिफ एक्जिकिउटिभ मेम्बारानोमोन किन्तु बिथाङा बेखौ कुनु दिन बाहायालासिनो खालि चिफल' होनना बुङो आसलते बे गोरोन्थि कारण लिखित जितु अफिसियेल टार्म बियो चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार आरो बे अफिसियेल टार्मखौनो दिनै जों बाहायदों बिथाङा रंलि बाहायदोंमोन बुजियाजासे रोङाजासे आस'खान्दायै चिफल' होनना बुंदोंमोन किन्तु चिफ नङा बे चिफ एक्जिकिउटिभ मेम्बारानो आरो दिनै बे चिफ एक्जिकिउटिभ मेम्बारखौनो जों UPPL बाहायदों जोंनि सरकारा बाहायदों कारण बिसोर कारेक्ट बिथाङा हयथ' बे कारेक्टखौ मिथियाखै नागिरनानैबो दिहुनाखै नागिरनोबो नाजायाखै खुनु दिन बुजिनोबो नाजायाखै बेनिखायनो बे गावनि गोरोन्थिखौ हयथ' दासो सानखांदोंबा किन्तु गावनि गोरोन्थिखौ दोनखोमानो थाखाय जोख्लोबनानै दोननो थाखाय मालायखौ गोरोन्थि होननानै बुंनो नाजादों किन्तु बे दानि गोदान नङा CEMआ बे सिगाङावबोमोन किन्तु बिथांमोना बेखौनो मोजां दिहुनना लानो रोङाखै अफिसियेल टार्मखौ खालि चिफल' होनना बुंदों आरो बे चिफ नङा किन्तु चिफ एक्जिकिउटिभ मेम्बारानो आरो दा जों CEM जितु बाहायदों बे चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार चिफ अफ एक्जिकिउटिभ मेम्बार नङा चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार एक्जिकिउटिभ मेम्बारफोरनि बयनिख्रुइबो देरसिन बे चिफ बेनिखायनो बिथांनि बुजिनायावसो गोरोन्थि दं टार्मसआव गोरोन्थि गैया दिनै बिथाङा बुजियालाफानो जानला मोनला बाहायदोंमोन किन्तु जों बुजिनानै कारेक्ट जितु टार्म कारेक्ट जितु अफिसियेल टार्म बेखौ बाहायदों आरो बेनो कारेक्ट बरपेटा रडनि मुरि बाजारनि बरपेटा पुलिस थानानि खोलाहा थानाय दावला हटेलनि साखाथियाव गोदानै R&D मेडिकेल मुंनि गोदानै गंसे देहा फाहामसालि खुलिदों। बे देहा फाहामसालियाव गोबां बेमारफोरखौ नायनाय जागोन जेरैहाय डायबिटिस लोमजानाय साजानाय आथिं आखाइ मोदोमाव सानाय सुनाय भां गान्जा डेन्ड्राइट ड्राग्स बायदि फेग्रा मुवा लानाय फेग्रा मुवा मोनाब्ला हमथानो हायै जानाय बायदि बायदि गोबां बेमारफोरखौ बे देहा फाहामसालियाव फाहामथाय होनाय जागोन। बे देहा फाहामसालियाव फाहामथाय होनो थाखाय गुवाहाटीनिफ्राय मोजां डक्टर फैगोन आरो बेयाव मुलिफोरखौ खम बेसेनावनो मोननो हागोन। R&D मेडिकेलाव फाहामथाय लाफैनो थाखाय गाहायनि जानबुं नाम्बाराव जगाजग खालामनो हागोन। जानबुं नाम्बारा जाबाय 8099 480 118।